Này, omaya mabaidi? Oma pisa. Oma pisafra ne? Wow, omaya आदार बिदोंगोन. बिराद गोलाव नाय. मानसिनिफ्राय गोलावसिन जाबावगोन. So these are special cows. न'खौ फुरा नेपालिफोरनि बायदि मोनबाय आं. Some water break. Này, ओंखामा माबायदि नायदो बेनिफ्राय नै माबा लाबोदों बे बेदर दाउ बेदर गोनदां बियो जोबोद मोजां नाय स्विं खालामनो हायो जिरायनानै बेनिफ्राय दुब्लिबारि दङ enjoy bro It's very good. You have become waiter. Whoa, thanks bro. Waiter, new waiter. You got job already in Cambodia. नोंथांमोनहा नुनो हाबाय नै गामिखौ गामिनि न'फ्रा माबायदि नुबायना दुब्लिबारि बेनिफ्राय नारेंखल बिफां दङ न'खरफ्रामावबो जोबोद मोजां मोनदों बे गामि गामि स्कुटि सालायनानै सिरिनो खुसेर बागानबो दं नै वाव नोंथांमोनहा नुबायना थारैनो समायना माथ नाथाय बिसोर बांद्राय डेभेलप खालामनो रोङाखै भियेटनामनि बायदि नै नोरैजाय गाहायाव बिसोर मानि बेखौ डेम बायदि खालामदों बे लेकखौ दैखौ थांहोआखै बे बान्दो
बे बान्दो गैयाबा फुरा बे दैया थानाय नङामोन रानजोगौमोन बिसोर दासिमबो बांद्राय रोङाखै भियेटनामनि बायदि डेभेलप खालामनो ओरैबायदि समायना जायगा दङ ओरैबायदि टुरिस्टफोरखौ एट्राक्ट खालामनो हागोन आरो एन्ट्रि फी लानानै गोबांथार रां खामायनो हानायनि बिसिनाव पटेनशियल दं बाहाय अब्लाबो बिसोरो माने रोङाखै दाबो रोङाखै नै दुब्लिबारिया नालेंखर बिफां साउथ इन्डियानि बायदि मोनो साउथ इन्डियान बायदि दुब्लिबारि नारेंखल बिफां न' How did you like the place, bro? Man, this is amazing. Amazing. This is the real Cambodia. Yeah, real Cambodia. No pen fuck in it. Yeah. no grandpa, no grandpa. Yeah. Oh yeah. I mentioned. नायदो नै गामि नायनो होनबाय थादोंमोन ना आं दा गामिखौ देखायबाय नोंथांमोननो न'आ नुबायना बिल्डिं गामियावनो माहाजोनबाथाय माहाजोन नै मोसौ फिसिनाया मोसौआ गिदिर गिदिरथार मोसौ गलि काउ सेट सैमाया ओरैबायदि सोंखाबायलै नै माइ जिगाबखौ जमा दोनदों जोंनि बर'फोरनि बायदियानो नुबायना सोरनिबा न'खरफ्रा बैसां नेपालिफोरनि बायदि नै अमाया माबायदि अमा फिसा अमा फिसाफ्रा नै वा अमाया आदार बिदोंगोन बिराद गोलाव नै मानसिनिफ्राय गोलावसिन जाबावगोन So these are special cows. मोसौआ नुबायना ओरैबायदि गिदिर गिदिर आलदा ब्रिड बा गिदिर गिदिरथार माथो गोजौ गिदिर आलदा जातलै बिसिनि मोसौआ Enjoying, bro? Yeah. There's a reason I brought you guys here. Can I go to other house also? Yes. But these dogs here. न'खौफ्रा नेपालिफोरनि बायदि मोनबाय आं
गय फुलियानो गय थालिर नारेंखल एखेयानो नङा होमबा जोंनि बर'फोरनि बायदि औवाबो गायदों नै औवा Yes, now you got the perfect grave. Yes. Yeah. Let's see if you can beat the last record. White guy climbing areca tree. Yeah. Perfect. Chris. Oh, you really did well, man. Wow. Parang loo. Swiss boy. Yeah, Swiss boy. Climbing the areca tree. Wow. Tree? Yeah. You did it, bro. More? Yeah, done. Okay. It's enough. No, it's little one. No, don't plug it. Yeah, you did it back. Slowly, bro. Alright, that's awesome. You've beaten the record. Yeah. You learned that gripping. No, this is the perfect. Huh? Yeah, that Yeah, gripping. This is one. This is the correct one. Yeah. You have to put there. Yes, perfect. Oh, congratulations, bro. You did it. Yeah, nice experience. Ah, Really dirty now. It's okay. yeah. Oh, That was man. good. You did well, bro. These dogs are crazy, man. I'll kill and eat you.